माबायदि मेलेमलै साला गोबोरखिब्लाबो हासार गोनांबावसो। हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल। आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिन्थिगोन लोगोफोर। दिनै आं भिडिअ लाबोदों माने सानै साथामसोनि मानसिनि सायाव आं भिडिअखौ लाबोनाय जादों। मानो होनोब्ला सानै साथाम मानसिया माने गोबां गाज्रि कमेन्ट हरदों, बिनि थाखायनो आं बैसोरनि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। अननानै भिडिअखौल' जोबजासिम नायलां। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय। अब्ला थुदो लोगोफोर दिनैनि लोगोफोर मा जागोन बैफोरबायदि सुबुंजों माथा गैया नामा बिस्रा? ओरैबायदि माने कमेन्ट हरदों, जाय कमेन्टखौ माने नायथावानो आरोना। आं नोंथांमोननो दा बे कमेन्टखौ देखायनो हानाय नङा। मानो होनोब्ला आङो देखाया। नांगौब्ला आं माब्लाबा नोंथांमोननो बे कमेन्टखौ आं देखायनानै होगोन। ओरैबायदि माने कमेन्ट माने नायथावानो आरोना। मानो होनोब्ला बे आंनि चेनेलाव एबा इउटुब चेनेलाव गोबां मोजां गाज्रि एबा गेदेर उन्दै सुबुंफ्रानो नायो। बिनि थाखायनो आं नैबे कमेन्टखौ नोंथांमोननो आं देखायनानै होथ'नाय। मानो होनोब्ला नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरोना कमेन्टआव। अब्लाबो आं दिनै देखायला। आरो आं जायफोर मानसिया बेफोरबायदि कमेन्ट खालामहरदोंमोन, बैफोरबायदि मानसिखौ आं दिनै थोंजोङै खावलायहरगोन जे बिथांमोना माथा गैया नामा, नैबे माथाया गैया नामा बेफोरबायदि कमेन्ट लिरनो? माबायदि माथा बिसोरनि माथाया? साननो रोङोना रोङा? नोंथांमोना जुदि एसेबां साननो गोरोंब्ला, एसेबां मेन्टेलिटि मानसिब्ला, माथा गोनांब्ला नोंथांमोना बेफोरबायदि माब्लाबाबो कमेन्ट हरनाय नङामोन। मिथिबायना? माब्लाबाबो बेफोरबायदि कमेन्ट हरनाय नङामोन। हमना ला आंनि जेनेबा भिडिअआ बानायनाया मोजां जायासै एबा मोजां जायाखै, नोंथांमोना आरामसे माने मोजाङै लिरनानै फोरमायहरनो हायो, बुंहरनो हायो नोंथांमोना। नाथाय जे बेफोरबायदि माने डाइरेक्टलि भिडिअखौ नाया हसिया, गासिखौबो नायजोबा हसिया, बेफोरबायदि माने कमेन्ट लिरनाया नोंथांमोननि थाखाय जोबोद गोरोन्थि। आरो जोंनि बर' समाजनि बेफोरबायदि सुबुङानो माने गाज्रि बारहावाखौ लाबोयो होननानै आं डाइरेक्ट बुंनो हायो। नोंसोरबायदि सुबुङानो माने गासैखौबो माने समाजाव गुबुंले खालामो। मानो होनोब्ला नोंथाङा सासे बर'मोनब्ला बेफोरबायदि माने एसेबां गाज्रि माने कमेन्ट हरनाय नङामोन, एसेबां गाज्रि बुंहरनाय नङामोन। मानो होनोब्ला आंनि भिडिअआ जायाखै थिगानो दे, नाथाय नोंथाङा जे भिडिअनि सायाव एसेबां माने मोजां नुवाखैब्ला मानो बेफोरबायदि आरो मानो नायालासिनो थांबानो जायोना। नोंथांखौथ' आं नायनो थाखाय एसेबां माने माबानो थांखिनानै बुंहराखै जे नोंथाङा जे नायथार, बे खोथाखौथ' आं बुङाखै। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ जाय बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हरदोंमोन, आं नोंथांमोनखौ आं फोरमायहरदों जे, बुंहरदों जे, खावलायहरदों जे जाहाथे बेफोरबायदि माब्लाबाबो कमेन्ट दा खालाम। रावनिबो इउटुब चेनेलाव रावनिबो भिडिअखौ नायनानै नों मोजांमोन गाज्रिमोन नांगौबा डिसलाइक हो, अब्लाबो बेफोरबायदि माने कमेन्ट हरनाङा आरोना। नांगौबा कमेन्टफोराव मोजाङै फोरमायहर, बुजायहर एबा फोरोंहर। अब्लाना जाय इउटुब बिगोमा मालिक बिसोरो माने सुद्रायनानै लानो नाजागोन आरो नोंथांखौ दुखुबो मोननाय नङा, गाज्रिबो मोननाय नङा। बेनिखायनो आं बुंहरदों नोंथांमोना माब्लाबाबो दि आंनियाव लिरबाय आरो गुबुनफोरनियावबो बेफोरबायदि खोथाफोरखौ माब्लाबाबो लिरनो नाङा आरोना। नोंथांमोन बेफोरबायदि माने एसेग्रां नोंथांमोना जुदि गोरोंमोनब्ला एबा नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बुजिना सुबुंब्ला नोंथांमोना आसलथे बेफोरबायदि माब्लाबाबो खोथा बाथ्राफोरखौ लिरहरनाय नङामोन। लोगोफोर आं गासैखौबो बुङाखै, आङो बुंदों जे माने जायफोरा बेफोरबायदि कमेन्ट लिरहरदोंमोन आं बिथांमोनखौसो माने नैबे भिडिअआव बुंहरनाय जाबाय। अब्लाबो नोंथांमोना गाज्रि दामोन। आं नोंथांमोनखौ
माने जेबो गाज्रि मोनाखै अब्लाबो आं नोंथांमोनखौ खावलायहरदोंसो जे बेफोरबायदि माब्लाबाबो गुबुननि चेनेलफोरावबो माब्लाबाबो बेफोरबायदि कमेन्ट लिरनानै हरनाङा आरोना लोगोफोर। माखासे खायसे मालाय सुबुंफ्रा ओरैबायदि माने बुंहरो जे आंनि चेनेलाव एबा भिडिअ हगारनाया बारा मोजां जायाखै एबा भइसफोर होनाया मोजां जायाखै। माने बेफोराव माने माखासे सुबुंफोरा ओरैबायदि माने बुंहरदों, एडभाइस हरदों, माने फोरोंहरदों आरोना। ओरैबायदि बुंहरदों, फंबाय नोंथांनि भइस होनाया बारा मोजां जायाखै, आरोबाव मोजाङै होनो नाजा, सोलों, बेफोरबायदि खोथा बुंहरदों। आं बेफोरबायदि बुंहरनायफोरखौ माने आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आरोना। मानो होनोब्ला आङो आरो बिथांमोननि बुंहरनाय लेखायै आङो जे मोजाङै माने भइसफोरखौ होनो हायो, भिडिअफोरखौ बानायनो हायो। आं बिनि थाखाय बिथांमोननि बुंहरनायखौ आं जेब्लायबो नेवसिगारा आरो जेब्लायबो माने थांहोआ आरोना। बेनिखायनो माब्लाबाबो जेब्लायबो माबा मोनसे जायैखौ फोरोंहरनो नाजानांगौ आरोना। नोंथां रोङिखौ सोरबा रोंगोन, आं रोङिखौ सोरबाया रोंगोन, नोंथां रोङिखौ आंबो रोंनो हागौ, थिग बेफोरबायदिनो थायो आरोना। आंबोथ' बारा एसेबां हाजोबा आरो गाव गावनि मिस्टेकखौथ' रावबो नुवा, नंगौ थिगानो। बेनिखायनो आं दा नोंथांमोनखौ थांखिनानै बुंहरो जे जाय बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट लिरदोंमोन, माब्लाबाबो बेफोरबायदि कमेन्ट लिरनो नाङा आरोना नोंथांमोन। लोगोफोर, आं दिनै आरो मा बुंबावनो, आं नैबे भिडिअखौनो आं बानायनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। लोगोफोर, माबाफोर गोरोन्थिफोर राव बुंफ्लांदोंबा, गोरोन्थि जादोंब्ला खेमाहा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर, थेंक्स फर वाचिं।